Sini aja program orang ini kayak supply mana pun ya so kisah sahara siang hospital roh kisah visit kami di sini kisah Nini maya aşkeno kabar Nini kairoma aşkeno kabar Nini kogo tatalbo kere Nini shago femlog mabo kere Nono kare chini mungshang bokere कर चीनी लंगमा कर नौनो कर चीनी मुंशान बकर कर चीनी लंगमा कर खयई मानने बगई को बागरा हंगई मानने बगई को बागरा खयई मानने bagai bobagra hangai manone ni bagai bobagra हमको कुछ नहीं चाहिए प्रत्युत माणिक्य बोबागरा आपको धोखा नहीं दे सकता है क्योंकि हमको इतना प्यार मिला है आपसे पापा के लिए जाति के लिए दीपरासा के लिए I will die, but हमको अपना पीपरा साहब को जस्टिस देना है। Mokoli magte yor shaifayo Nini bagi bakha kham shaifayo Bahai ke no shai chung ya karna Tina ni nang kechim nang bai no tina Dofani vagi poja roju Shakni vagi vansho yavui Manai funugo nungle ham chagi Nokhug bebagni yakari Nono kar chini mungshang bokru कर चीनी लंगमा कर खयई मानने बगई को बागरा हंगई मानने बगई को बागरा खयई मानने बगई को बागरा हंगई मानने बगई को बागरा खयई मानने bagai bobagra hangai manone ni bagai bobagra nini maya ashkeno kaba nini khairoma ashkeno kaba nini kogo tatalbo kere nini shago femlo mabo Nono kar chini mungshang bokr kar chini langma kar Nono kar chini mungshang bokr kar chini langma kar khayei manone bagai ko bagra hangai manone ni bagai ko bagra khayei manone ni bagai ko bagra hangai manone ni bagai ko bagra हमको कुछ नहीं चाहिए प्रत्युत माणिक्य बोबागरा आपको धोखा नहीं दे सकता है क्योंकि हमको इतना प्यार मिला है आपसे पापा के लिए जाति के लिए
हमको अपना तीपरा साहब को जस्टिस देना है। Mokoli Magtayor Shaifayo Nini Bagay Bakhatam Shaifayo Bahai Ke No No Shaichung Ya Karna Tina Nina Kechim Nang Bai No Trina Tofani bagi poja roju Shakni bagi vansho ya vui Manai funugon le ham chagi Nokhuk be bagni ni ya kari No kari chini mong shang bokru Kerjini lama ker Kuyui manon ini bagai ko bagara Hangri manon ini bagai ko bagara Kuyui manon ini bagai ko bagara Hangri manon ini bagai ko bagara Kuyui manon Hungry manon ini bagai kubagara Hungry manon ini bagai kubagara Hungry manon ini bagai kubagara हमको कुछ नहीं चाहिए। प्रत्युत माणिक्य बुबागरा आपको धोखा नहीं दे सकता है, क्योंकि हमको इतना प्यार मिला है आपसे। पापा के लिए, जाति के लिए, तीपरा के लिए, I will die, पर हमको अपना तीपरा साहब को जस्टिस देना है। Mokoli Magtayor Shaifayo Nini Bagay Bakhatam Shaifayo Bahai Ke No Shaichung Ya Karna Tina Nina Kechim Nang Bai No Trina Tofani bagi poja roju Shakni bagi vansho ya vui Manai funugon le hamcha Sat norok tini iro tamani bagai iro phaile ha जों तिनी रफाइमाने हहाते हैं जों तिनी महाराजा प्रदीप किशोर टिब्रम बहादुर मानिकनि जन्मदिन जों पालायो बिनि जन्मदिन जों अल त्रिपुरा पालाय जाय दङ अल त्रिपुरा जों बिनि जन्मदिन थानसा दे होनैनो जों पालायो अल त्रिपुरा एन्ड तिनिनि दिन जानि जात एरिया जा लोकालिटी अल बीसी area wise, district wise, block wise, BC level, central level, all जगह पाले जाय दङ तो जों बिनि आसाय मानसजों जे थानसा दे होनै पालाय माने बिसिंथै जों जा मानसा जों सुबाहै दङ खालाय दङ जों बोसकांनि सालबो जों खालायनाय एन्ड जिनि दायित्व जों जेहेतु ससियेल वार्क खालायनानै होनै अखाजाक जों जेसेबटुकु जों फारि जेसेबटुकु जों खालायमान जों खालायनाय जों कुनु दिनो उक्लग अनसलग लाग वातै नगबार फाइफानो जों महाराजनि लगियो जों बिनि आसायमा सालनो जों थानसा दे होनै बालाय लायनाय होनैनो जों तिनि फायलाय माने ओ कलासरा CSC हस्पिटाल जों तिनि जा मानसाक जों जा फारिसाक जों एत एमन दिसा जों सुबामिया फानासा किसासा फानासों सुबाय खिता लुकु रंगनि बुसुकटुको हमारी मानाना अब लुकु रक से सिनाय जों तो सिनै जों जेसुकटुको फारि जों खालाय खिता हामबाय Asa norok tini tamani bagai iro phailaiha जों सारा त्रिपुरा सायमाना जे जोंनि हाबुबाग्रा जोंनि खासुकसा बुबाग्रा बिनि तिनि आसायमा साल एवं बिनि बिसिंथै जों बिसेस करे जों त्रिपुरा साराव थांसावै मानखा बिसिंथै जोंनि
गभर्नमेन्ट भाबे एडिसिनि बिसिंतै जारा प्रशासनिक लेभेल दंना ब्रक बिसिंतै क्लाय स्पेशल क्लाय खालायो कटर खालायो जों सिने YTF नि बिसिंतै स्पेशल सिने फर्माट सेंट्रल जनरल सेक्रेटारि साधरनजयनि नेतृत्वे जोंनि फाइनान्सियल अबसिं अफिसियल जे भानासों दिनै बिनि बिसिंतै जों YTF रक जोंनि जे मानसाख्लाय एबं बिनि स्पन्सरनि बिसिंतै जों दिनै अ जागा कलसरा फरेस्ट गेस्ट हाउस जों जे गेग्रा लायहा एबं तंथलायहा सेलिब्रेशन खालायहा अबय जों माने साबिसे नंगिया जों दिनै अ जागा फायै जोंनि सब साइते जोंनि 27 नং पूर्व महरिपुर बुरातुली केन्द्रनि आन्दार ए कलसरा हास्पाताल ना किसा जोंनि तिप्रा सांनाय कायसा सेफ्टी एबं सेफ माना जों तानि हनलाय और 7 साइलेन्ट डाक्टर दङ एबं 7 दरनजनि वानसुमा हा जे अ जागा बुबाग्रा साजामन दङ जों बुबाग्रानि मुंनो कुसु कारनि बाय कतर खालाय जों रां फैसा खरच खालायै जों दिनै पेसेन्ट दङ जे बुबाग्रानि दागेमन थांसानि बिसिंतै जों दिनै बरनो किसा खालाय जे सुबागै बरनि बाखा जों जे ताहनाय सुबाबनि बिसिंतै जे आनन्द मान माने अ बिसिंतै सिने YTF रनि कायसा अनेक ताहनाय अचिभमेन्ट जों सक्सेस खालाय थानियो 7 दरनजनि दिनै बिनि नेतृत्वे एबं बिनि तैदल मंबाय जों दिनै ताहना जयेन्टलि अर्गानाइज खालायो सिने TWF विशेष करे मैडम सुप्रिया बो दङ ताइसिने YTF तिप्रा मथा थांसा खालाय जों जे दिनै र ताहनाय जों मुबाग्रानि अंगय जों दिनै अ जागा बरनो सुबा माने सिने बेलायनो बाखा दंथ एबं जों प्राउड दङ जे जों YTF रबो जों दिनै ताहनाय बैहाय माने प्रशासनिक लेभेलनि फान चिनि थानि करै फाना जों निज व्यक्तिगत फान बुबाग्रानि कायसा बेदाक बुबाग्रानि कायसा संजा वारियार्स जाबाय जों जे दिनै 7 दरनजनि नेतृत्वे जों दिनै अ जागा फायै असक पेसानना जों सुबा माहा किसा खालाय पेसानना मिस्ति दायतै बर अनेक से जुन मानजाहा एबं सिने 7 साइलेन्ट डाक्टर स्पेशली जों बेलायना थेंग रखा एबं बुबाग्राना बिनि बसाक सागमां गाहाम तंनाय मलब्रुम सालब्रुम बिनि आसेमा साल किबलि फाइतंनाय बजे आसिबारो माने जों YTF रक बेलायना तंथकजाक अबसे तो जों अबनो सानाय जे YTF रकबो जों ससमे 7 दरनजै साजा जों उक्लो अनसायतांगिया सिनि थाने फान अवेलेबल करै फाना जों YTF नि मतेखलाय सामुं तां एबं आगायो कबैबाय अबसे गाव हामबाय मेला हामबाय दिनै एलाकानि ताहु बहु दंनो तामान हलाय दिनै महाराजा प्रद्युत चंद्रकिशोर माणिक्य बाहादुरनि आसाय माने दिननो रुगै दिनै कलासरा हासपाताल जे पेसेन्ट जारा भर्ती तंनाय एबं पेसेन्टनि लगे तंनाय पार्टी रक बंनो तिनि मिस्टी आरो तै बाहा दिनै पेसेन्ट रक एबं पेसेन्टनि जे पार्टी तंनाय रक बगु मेला तंथक जाहा जे दिनै राजा एबं राजानो तैयै दिनै जे राजानो हामजानाय ताहु बहु रक बग तै आरो मिस्टी बांमानि बागै आं आसा खालायो आगामी दिनबो बिनि आसायमा दिन रुगै जों जत हास्पाताल सिबिया हास्पातालनि बादैबो आरो अन्यान्य चिनियाव जागा रौ मदिसा नक अनुष्ठान खायनाय आं गाव गाव हामबाय